स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जख'न्थाइखौ क'क्राझार बर' थुनलाइ आफादा बोहैथि दाननि 7 आरो 8 जानुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामनाय जादों आरो बे जख'न्थाइ हाबाफारिनि 42थि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो 40थि देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय गौरां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै लाइ खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। दिनैनि बे लाइ खुन्थियाखौ 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गायसननानै होलाङो। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फैगौ 7 आरो 8 खालाराव बे हाबाफारियाव ओनसोलनि बयखौबो बाहागो लाफैनो खावलायो। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसेयैनो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्माखौ गौरां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 8 आरो 9 7 आरो 8 साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। दिनै बानजाय आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै जोङो गाहाय खुन्थिया गायसननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों। जों मिजिंथिदों साननैनि जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिया गाजा गोमजायै जागोन आरो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। बर' राव थुनलाइखौ सिबिनो थाखाय बाहाय बयबो जेन' बाहागो लाफैयो। आङो बानजाय आफादनि जानानै आरो जायगानि सासे सोद्रोमा जानानै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जेन' बे जथुम्माया बयनिबो जथुम्मा आरो बे जथुम्मायाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो बेनि थाखाय आं गुरै खावलायबाय। बड'लेण्ड बुब्लिखौ धन्यबाद होबाय। दिनै जोङो बानजाय आफाद जानानै नोंथांमोनखौ धन्यबाद होबाय जाहाथे जानाखि फैगौ जानाखि जे कनभेनसन डिस्ट्रिक्ट आरो प्राइमारि बड' साहित्य सभाखौ जोङो खुंनो थाखाय प्राय बुंनो थाङोब्ला दिनै मानगोनां 30 नं फुब क'क्राझारनि एमएलए सारा अलरेडि खाम्फाखौ गायजेनबाय आरो जोंबो गासैबो मावफारिखौ लानानै जोंनि साब कमिटिया जथ' दं नैबे जानाखि खुंफुंनो लाहार फाहार खालामदों बेवहाय जोङो थिगैनो दं। बर्थमान जों खुंफुंगोन। दा बेवहाय रायजो राजा जथ' जनगोष्ठी दं बिथांमोनखौ जोङो जाहाथे जोंजों हेफाजाब होयो बेखौनो आङो गुरै खावलायहरबाय। लोगोसे जाहाथे अबंलावरिया जानाखि बर्थमान सिचुवेसन कर'नानि बेखौ दाफैथोंसै बेखौनो आङो आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरो जोङो दिनैनिफ्राय जा जथ' हागौ खस्थ' खालामनानै जों खुंफुं होनानै रादाय होबाय। फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ हरबाय। लोगोसे बोसोर गोदाननि बयनोबो आङो हामलायथि जासिदों। बड'लेण्ड बुब्लिखौ आङो साबायखर जासिदों। दा दिनैहाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि फैगौ 47थि बोसोरसालिया जथुम बेखौ जोङो नैबे गौरां गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव जोङो खुंफुंनो आखायाव लादों। दा बेनिनो गाहाय सायनासालि खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। सायनासालि गायसननानै होनायनि थाखाय आङो जोंनि 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ आं साबायखर होदों। दा जोंनि प्रग्रामा फैगौ 7 आरो 8 जानुवारि नैबे 2022 बोसोराव जागोन आरो बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लादों। जेरैहाय जोङो बेवहाय मैखोमै जोङो थान्दै जथुमनायखौ लादों। बे थान्दै जथुमनायाव जोङो गोबां जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि जोङो सावरायगोन। मिजिंथिदों सावरायनाया गाहामै गाहाम जालांगोन आरो लोगोसे जों बेवहाय गोबां आलासि बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो
फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डेन्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com.